खुलुमबाय लोगोफोर बे कन्टेन्टआव आं स्पेशली बिटिआर एकर्डजों नांजाबना थानाय फसंथान लोगोसे बिटिआर एकर्डखौ समाधान खालामनो थाखाय माखासे नेताफ्रा एखे बुब्लियावनो बनसुआबो 8 आगस्ट 2022आव दिल्लीयाव धरना जन्तर मन्तर धरना होनो अलरेडि पारमिसन लानानै बिथांमोना धरनाखौ खालामगासिनो दङ आरो गुबुन फारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथां दिपेन बर'नि दैदेननायाव 12 जन डेलिगेसन टीमा थांनानै जोंनि बिटिआरनि दफाजों फैफानाय माखासे फसंथान आरो माखासे दफाफोरनि खामानिखौ लेहेम खालामनायनि जाउनाव बिथांमोना बेखौ माबोरै खम समनि गेजेरावनो इमप्लिमेन्टेसन खालामनो हायो आरो सनितपुर बिश्वनाथ गहपुरनि सोमलिगुरिसिम बिटिआरनि सिमाखौ एक्सटेनसन खालामनो हायो बेखौ लानानै बिथांमोना बे एखे अक्ट'आवनो दिल्लीयाव सावरायनाय जादों आरो बे सावरायनायनि फिथाइखौ आबसुनि दैदेनगिरि बिथां दिपेन बर'आ बुंनाय बादिब्ला खोब फिथाइ गोनां जादों होननानै बुंदों बे जोंनि थाखाय बरायथावना आरो बयबो मानसिफ्रानो दा लुबैयो बिटिआरनि मोनफ्रोमबो दफाफ्रा आखरे आखर फालिजाथों आरो बे दफाया दफा जानाल' दाथाथों मानोना असमिया फरायसा आफादाबो बा आसामाव थानाय अल एसामिस स्टुडेन्ट इउनियनाबो मोनसे समाव आसाम एकर्ड खालामदोंमोन बे आसाम एकर्डआ दासिमबो इमप्लिमेन्टेसन जाजोबाखै असमिया बादि मोनसे बिराद गिदिर जाथि आरो नर्थ इस्टार्न रिजनाव बिसोरो माखासे जातिफोरखौ सासन खालामबोनाय मोनसे जेनियास मोनसे जाथि बे जातिनि डिमान्डफ्रानो बा आसामनि जि आसाम एकर्ड बे दासिमबो मावफुंजायाखै दा बेफोरखौ नोजोर बोनानै जोंनि बड' दैदेनगिरिफ्रा खामानि मावाब्ला रोजा रोजा बर' सेंग्राजों गावथारजानानै थैनि बिनियाव थैनि सोलाय जा एकर्ड जाबोदों बिसिनिफ्राय बिटिआरसिम बर'फ्रा थै आरो गोलोमदै गाराबासिनो दासिमबो मोनबो बेसादखौनो आसाम बा भारत सरकारनिफ्राय जों मोननो थाङाखै बेखौ नोजोर होयोब्ला जोंनि बर'नि जि गोसो हमथानानै गावनि जातिखौ बुहुमाव एस्टाब्लिश खालामनो थाखाय जि हांगामा खालामबोबाय थादों बियो खोब साननो गोनां मानोना बर'फ्रा मोनसे बिग्रायारि जाथि बे बर' जाथिया सोरनिबा गोदै रावाव गब'नानै थाग्रा बा सोरबा लिडारनि आथिं सुग्रा जाथिबो नङा सोरबा बर' दैदेनगिरिफ्रा गोरोन्थि मावोब्ला बेखौ बर' रायजोफ्रा आसि दिन्थिनो हानाय गोरों गोरा बर' दैदेनगिरिफोरनिख्रुइ बांसिन क्वालिफाइड एन्ड इन्टेलेक्चुवेल मानसिफ्रा बर' रायजो राजानि गेजेराव दंसै दा बेखौ नोजोर बोनानै जोंनि नेताफ्रा बड'लेण्डखौ मोनसे क्राउन पलिटिक्स हिसाबै लाबाय थायोब्ला बड'लेण्ड रायजो बिफ्लानानै आं दिनै चिफ जालायबाय एम जालायबाय एमएलए जालायबाय बे कालचारजों जुदि जों फैबाय दङ आरो बे कालचारखौ जों जुदि फोथांना लाखिबाय थायोब्ला नेसनेलिस्ट स्पिरिटजों बर'फ्रा जुदि हांगामा खालामनो हायाब्ला मोनसे समाव जोङो बै समाव जेरैहाय हिन्दु धोरोम लाहोनानै बर' रायजोखौ सिलिंखार खालामदोंमोन आरो बान्दा खालामदोंमोन बेबादिनो राजा थानाय रायजो थानाय बर'फ्रा दिनै रायजो बिफिननो गोनां जादों बेखौ साननानै नायनानै हांगामा खालामनायनि गोनांथि दं खालि नोंथांमोननि गादि नोंथांमोननि पावार आरो नोंथांमोननि दालान बिल्डिंआल' गोजौ जाबा जानाय नङा नोंथांमोना माहाजोन धोनि जाब्लाल' जानाय नङा आरो बे माहाजोन धोनि जानायखौ नोंथांमोना बड'लेण्डखौ मोनसे फर्मुला हिसाबै लाबोबाय थानानै बर' रायजोखौ बेरलाव बायदि सोबनानै जाबोगासिनो दं नोंथांमोना लाजिनांगौ दिनैनि समाव नोंथांमोना दिनै मोनसे सुक्ति जाबोबाय बे सुक्तिखौ जोङो मोजां भाबै इमप्लिमेन्टेसन खालामनायनि हाबाखौ गासैबो बर'फ्रा खौसे जानानै मावनांगौ नाथाय बे दाबि दावाफ्रा जाबादि समाव जानांगौमोन बे दाबि दावाया थिग समाव इमप्लिमेन्ट जायाब्ला
बर' रायजोफ्रा बिग्रायखागोन आरो नोंथांमोना जा इलेक्शन मेनिफेस्ट'आव बर'फोरनो जा मोनथाय होनो नागिरदोंमोन बे मोनथायफ्रा आथिखालाव जाफुंदों जानो आं खुनु एनडिएफनि मानसि नङा आं खुनु इउपिपिएलनि मानसि नङा आं खुनु बिपिएफनि मानसि नङा आं साधारन बर' रायजोनि सासे मेम्बार हिसाबै उन्दैनिफ्राय जोङो उदैयासलनिफ्राय दासिम मोनबोनाय आरो जोंनि मसारि फोलेरा बे आन्दलनजों नाख्रेबजानानै जोंनि न'खराव मुंख्लं आरो रोजा रोजा धोन दौलत सिलिंखार जानाय जों न'खर आरो बे न'खराव मास्टार डिग्रीसिम मोजाङै पास जानाय फोलेरनि मानसि दङ आरो जोंनि फोलेराव दिनैसिम बिएससिनिफ्राय बिटिआरसिम सासेबो मानसि साख्रि मोनाखै बावहाय जोंहा बुंनांगौ खोथा गैया आंबो सेल्फ क्वालिफाइड होननानै बुंनो लानो लाजियो थेवब्लाबो आङो इसोरनि अननायाव बड' डिपार्टमेन्टआव एमए पास खालामनानै दिनै बेकार जाना दङ नाथाय जोंहा गाबखांनाय दं हारिनि फारसे अननाय दं जोंनि न'खराव मोनसे समाव एनडिबिफोरनि थाखाय टर्चार जानांदोंमोन मोनसे समाव एबसुनि हांगामायाव 6 मास बावहाय सिलाइ बारुद खालामग्रा कारखाना खालामदोंमोन जों न'खरनि माइ दै बायदिसिनाफोरखौ सौयै खुबै जाहोदोंमोन आरो माखासे दावहारुफोरनि सिलाइ बारुदखौ दोनखोमानो गोनां जादोंमोन आरो जायनि जाहोनाव जोंनि मदनगुरि रायजोआव मोनसे जारिमिनारि जाथाय जानानै थांदों दा बे जाथायखौ बिएससिनि दिनावबो जोंनि मदनगुरि रायजोखौ जाबादि नायनांगौमोन बा हाग्रा ओनसोलाव जायनांगौनो एनडिएफनि दिनावबो जोंनि मदनगुरि रायजोनिफ्राय गोबां रायजोफ्रा हाग्रायाव अपारेशन अल क्लियाराव बुथार जानो लांदोंमोन आंबो सेल्फ थैरनारनि जानानै पुलिस आर्मिजों दोखो दोखो बुग्लिजादोंमोन बेखौ जोङो बर' जाथिनि थाखाय सहायनानै लाबोदोंमोन नाथाय जोंबादि सुबुंखौ दिनै नि दिनाव खुनु लिडारा सिनाया नाथाय जोङो बड'लेण्ड हांगामानि थाखाय बिएससिआव एनडिएफनि हांगामावबो रोजा रोजा एनडिएफ्रा जोंनि न'खराव थानानै आरो हाग्रामा महिलारिनि दिनावबो हाग्रामा महिलारिनि गोबां हाथियार दैग्रा सुबुंफ्रा जोंनि न'खराव थानानै आन्दलनखौ खालामदोंमोन नाथाय खोब लाजिनांथाव खोथा जोंनि बायदि गामियाव दिनै अन्थाइ थरसे बिएससिनिफ्राय बिटिएडिनिफ्राय बिटिआरसिम दिनैसिम गैया बेनि न' बां लाइब्रेरि लामा दिनै हाब्रु दैब्रु लाना जों जुथा फैथा गाननो हाया खोब लासिंसिनि खोथा दिनै मदनगुरिनि साखाथियाव रोजा गामि दङ खुंगुरिनिफ्राय मदनगुरिसिम फैनो थाखाय मोनसे मोजां दालां गैया बावहाय बामुनखाल गामि दङ गोथैबारि दं दावराइबारि दं भाया जानानै थांनो हानाय मोजां लामा दं दिनैसिम बावहाय पाक्कानि लामा गैया खोब दुखुनांथाव बेफोर थासारिखौ नायोब्ला जों खोब गाबखांनाय फैयो जोंनि बर' नेताफ्रा जों बे हाग्रा ओनसोलाव थानाय समाव मोनसे समाव एनडिएफखौ जाहोग्रा होननानै बा हाग्रा ओनसोलनि मानसिफ्रा बेदर सेरसे बा सेरनै बायोब्ला बिएलटिनाव पारमिसन लानानै जोङो खामानि मावनो गोनां जादोंमोन जाउनाव सोरखौबा एनडिएफखौ जाहोनायनि उनाव गावथारजादोंमोन दिनै एनडिएफफ्राबो नंखाय फिसा एग्रिमेन्टजों सामिल जाफानानै बर'फोरनि थाखाय जि मोननांगौ मोनथाय बिथांमोना सभारेनखौ दाबिनानै बिथांमोना मानसिफोरखौ सोरखौबा संख्रि जाहोदोंमोन सोरखौबा जौ लोंनायखौ दोखो दोखो बुग्लिदोंमोन फिसा फिसा दायफोराव मानसिफोरखौ बुयै सोरखौबा बेंगुरा खालामदों सोरखौबा गावथारदोंमोन नाथाय बे फिथाइया दिनै माबायदि थायखो रायजोफोर ओंखायनो दा एनडिएफनि नेताफोरखौबो आं सोंखारिनोसो लुबैयो नोंथांमोना जा डिमान्डखौ लानानै नोंथांमोना नांदोंमोन दिनै जोङो सभारेन स्टेटखौ मोननो थाङा भारत संबिजिरनि आन्दाराव नाथाय थेवब्लाबो जोङो बिटिआर एग्रिमेन्टनि जोहै जाबादि जोंनि दफाफ्राव मोनबोनाय जि क्लज बेफोरखौ आयेनाव फरमेसन खालामनांगौमोन बेफोरखौ खालामनो हायाखै आरो माखासे एनडिएफनि फाउन्ड रन्जन दैमारिखौ खम समनि गेजेरावनो बिटिआर सरकारा एग्रिमेन्टनि जोहै जों लाबोनांगौमोन नाथाय जोंनि बिटिआरनि सुक्तिफ्राव मा खालामबाय केस हाइनेस एन्ड नन हाइनेस केसनि मोनसे गान्थि बानायनानै केस गिदिर आरो केस फिसा खालामनानै जिउ मावनाय आन्दलनखारि नालाय दिनै एनडिएफफ्रा सिलाइ बारुद होबाय गावनि माबाखौ साबमिसन होबाय सारेन्डार जाबाय दा एनडिएफआ भारत सरकारनि आन्दाराव जि होनांगौ गासैखौबो होबाय बिसोरो आयेनगत भाबै सुक्ति जानायनि उनाव उदां अख्राङाव फैनो हानांगौ नाथाय डिभाइड एन्ड रुल पलिसिजों जोंनि नेताफ्रा सोरबा रन्जन दैमारि गयोब्ला सोरबाया सिफ जानो हानाया सोरबाया आउट जालाङो किक आउट जालांगोन बेखौ गिनानै
रन्जन दैमारिखौ पलिटिकेल उइलिंलि बिथांखौ जेलनिफ्राय जों बख'नो हायो बेखौ जों पलिटिक्स खालामबोबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। नाथाय गोबां खोथाखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि प्रेसिडेन्ट दिपेन बराखौ खोब गोथौयै बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो नागिरनाय इन्टारेस्टेडखौ जों नुनो मोनो। फारसेथिं जोंनि सरकाराव थानाय नेताफोरनि सागानगिरिफ्रा दिनैसिम ससियेल मिडियायावनो होन प्रेस मिटआवनो होन बिटिआरनि दफाफोरखौ थाबैनो मावफुंनायनि सायाव बिथांमोना मा इनिसिएटिभ लादों बिनि क्लियारिफिकेसन होआखै। खालि दुलाराय बर' फरायसा आफादाल' सागान होगिरि बादि जानानै दङ आरो बे बिटिआरनि सुक्तिफोरखौ मावफुंनायाव खालि दुलाराय बर' फरायसा आफादाल' थोंजोङै बिबान दं बेफोरबादि थासारिया जोंनि गेजेराव सफैदों। दा बेखौ लानानै माखासे बर'नि दैदेनगिरिफ्रा गोसोआव दुखु मोननाय फैखांदों। दिनै एकर्ड जानायनि उनाव बर'नि भेन्सार स्कुलफ्रा बर'फ्रा जाबादि साख्रि मोननांगौमोन बा जाबादि दफाफ्राव लिरनायबोदों बे दफाफोरखौ दिनैसिम आयेनाव सोलायहोनो हायाखै। बियो मोनसे दफाल' जाना दं, एग्रिमेन्टल' जाना दं, वर्ड पेपारल' जाना दं। बेखौ जोङो प्रपार डिउ टाइमाव जुदि इमप्लिमेन्टेसन खालामनो लायाब्ला दिनै 3 बोसोरानो जानोसै। 3 बोसोरनि गेजेराव खेबसेल' नै दिल्लीयाव थांबाय। बनसुनि माखासे नारसिननायनि जाहोनाव माखासे दफाफोरनि खामानिया आथिखालाव साक्सेसफुल जागोन बादि नुहुरो। दा बेखौ लानानै जोंनि गेजेराव डिभाइड एन्ड रुल पलिसि सोलिनाय बा मोनसे डिभिजन जानाय बादि जों नुनो मोन्दों। फारसेथिं बनसुआबो बे दिल्लीयाव पारमिसन लानानै जन्तर मन्तराव धरना खालामदों। बे धरनानि हाबाफारिया पिसफुलि भाबै जानांगौमोन। बेखौ दिल्ली पुलिसा हरखाबै फैनानै बिथांमोनखौ हमनानै लांदोंमोन आरो मन्दिर मार्टआव थानाय पुलिस स्टेसनाव बिथांमोनखौ जोबनानै दोनहैदोंमोन। बेखौ साननानै बिथांमोना आसाम सरकारखौ दाय होदों, सोरबा प्रमद बर'नि दैदेनगिरिफोरखौ दाय होदों। बिथांमोनानो थुनस्लायनानै जानो हागौ बे धरनाखौ फेल खालामनो नाजादों होननानै आथिखालाव ससियेल मिडिया आरो बनसुनि दैदेनगिरिफ्रा बुंलायबाय दङ। नाथाय खोब दुखुनांथावना खोथा, जोंनि गेजेराव डिभाइड एन्ड रुल पलिसिजों जों जुदि हांगामा खालामबाय थायोब्ला, गासै बर'फ्रानो खौसे जायाब्ला, जों जि बिटिआरनि दफाजों जि फैफादों बेफोर दफाफोरनि इमप्लिमेन्टेसननि खोथायाथ' गोजाननि खोथा। जोंहा मोनसे टारगेट दं, जोबथा खुन्थिया दं, बे जाबाय सेपारेट स्टेट अफ बड'सखौ एचिभ खालामनाय। बेखौ एचिभ खालामनो नांगौब्ला जोंनि बर' रायजोफ्राबो खालि थाखानि थफ्लाजों सोरबा दैदेनगिरिनि आथिं सुनानै बा दैदेनगिरिखौनो थुलुंसिनि दै बादि सिबिनानै थाबाल' जानाय नङा। दैदेनगिरिया जि बुंब्लानो बेखौ येस मेन बादि मानिना लायोबा जानाय नङा। मानोना जों गोरोन्थिखौ गोरोन्थि बुंनो हानांगोन आरो गोरोन्थिखौ गोरोन्थियैनो लानो हानांगोन आरो बे गोरोन्थिखौ जों रायजो राजाफ्रा सुद्रायनानै होनो नांगोन सोरबा दैदेनगिरिया गोरोन्थि खालामबा। आरो दैदेनगिरिफ्राबो बे आंनि गोरोन्थि जादों होननानै गनायथि होनानै जोंनि जि दाबि दावायाव फैफानाय दफाफोरजों बेफोरखौ जों खम समनि गेजेराव मावफुंनो नाजानांगौ। नाथाय मोनसे दुखुनांथावना खोथा, जोंनि गेजेराव आथिखालाव ससियेल मिडियायाव ओरैबायदि मानसि जोनोम मोन्दों, बिथांमोना बेसेबां फरायनाय आरो बिथांमोना बेसेबां गोरों बेयो साननो लागा खोथा। बियो ससियेल मिडियायाव सोरनोबा बड'लेण्ड नांगौ, सोरनोबा बड'लेण्ड नाङा, सोरबा दावराव देख्रुबखौ रायनाय, सोरबा दिपेन बर'खौ रायनाय, बेफोरबायदि थासारिया जोंनि गेजेराव सोलिबाय थादों। बे बड'लेण्डआ सोरबा हारसिङै लानानै फैनाय गथा बेसाद नङा, बियो बाजाराव बायनानै मोनब्लानो। बेखौ मोननो नांगौब्ला भारत बादि राष्ट्रजों जों जुजिनानै इन्टेलेक्सुवेलि जोङो बेखौ फाइट जानानै डिबेट जानायनि गेजेरजों जों बेखौ मोननो हागोन। बेखौ सिलाइ बारुद लानानै जोङो सिकित्साखौ खालामनानै बड'लेण्डआ मोननाय बुस्थु नङा। बियो भारत सरकारा होखानाय मोनसे 2 आरो 3 आर्टिकेलाव दङब्लाबो बेखौ मोननो नांगौब्ला जों गासै दैदेनगिरिफ्रानो खौसे जानांगोन। जोङो जिखिजाया हान्जायावनो थायाथों मानो, जोङो गोसो जायोब्ला बिजेपियावनो थाथों, एजिपियावनो थाथों, बा कंग्रेसावनो थाथों, बा इउपिपिएलआवनो थाथों, बा बिपिपिआवनो थाथों, गोसो जायोब्ला बर' मानसिया बर' जाथिखौ सिबिनो हायो। बबेबा मोनसे पार्टिखौ थांबानो जोंनि आइडिय'लजि फिल'सफि बा जातिखौ मोजां मोननाय, रावखौ गाज्रि मोननाय बे थानांगौ, बे नङा। दा बेखौ नायोब्ला जों असमिया माहारिनि गेजेराव जों नुनो मोनो, बिथांमोना माब्लाबाबो गुबुन पलिटिकेल पार्टियाव थांब्लाबो रिजनेल आरो नेशनेल पलिटिकेल पार्टियाव थाङोब्लाबो बिथांमोना नेशनेल स्पिरिटआ जेब्ला असमिया माहारिया खैफोदाव गोग्लैयो बिथांमोना गासैबो ज' जानानै काउन्टार होयो।
नाथाय जोंनि बर'फोरनि गेजेराव मोनसे गाज्रि लैखोन दं जोंनि लिडारफोरनि गेजेराव सोरबा बर' सिख्लाया बर' सेंग्राया बबेबा जायगायाव बुथार जायोब्ला इनाय जुदि सुथार जायोबा जिनाहारि जायोब्ला दल संगठना दि सोंखारिया बा हुमखि होआ बेयो जोंनि थाखाय मोनसे उइक पइन्ट आरो बबेबा मोनसे जाथिखौ रायोब्ला बा सोंखारियोब्ला गाव फैगौ बुब्लियाव भट मोननाय ना बेखौ साननानै सोंखारिया नाथाय लिगेल खोथाखौ सिखोमाना थानायनि दरखार गैया दिनै गोबां जायगायाव बर' आइजोफोरखौ इनाय खालामगासिनो दङ मुस्लिम सेंग्राफ्रा लांनानै बर' आइजोखौ जिनाहारि खालामबाय दङ बर' आइजोखौ जायगा जायगा जिनाहारि खालामदों बुथारदों फासि होना होदों दा बेफोरनि सायाव जोंनि दल संगठना बर' हिसाबै बर' जातिखौ फोथांनायनि जि हाबाफारि लादों नालाय बेफोर संगठनफ्राबो बेफोराव बिफाव लानायनि गोनांथि दं होननानै आं सानो दा आं कन्टेन्टखौ गोबां लाब्रा बुंबाय जियानो जायाथों दा जोंनि गेजेराव मोनसे आन्दलन सोलिबाय थादों बे आन्दलना जाहैबाय गोदानै दाजानाय पलिटिकेल स्टुडेन्ट इउनियन बनसु होननानै जों बयबो मिथिगौ दा बनसुनि सेपारेट स्टेट अफ बड'सनि जि हांगामा बे हांगामाया मोजां मथ'यै सोलिलांबाय थानो होयोब्लाबो रावहाबो खहा गैया आरो बे बनसुजों लोगो लानानै बड' राइटार एकाडेमि बर' जनजाति सुरुका मन्च आरो माखासे दल संगठन बा जि बड'लेण्ड हांगामा बियो जोंनि थाखाय मेरिटसो मानोना जोंनि मोखाङाव मोनसे बिटिआर एकर्ड दं आरो बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंनांगौब्ला माखासे अपोजिट लाइनजों थांनाय माखासे दैदेनगिरि दङमोन दैदेनगिरि थानांगोन आरो बे दैदेनगिरिफोरखौ बेस खालामनानै जोंनि बिटिआर रेकर्ड खालामग्रा सागानगिरिफ्रा माखासे खोथाखौ बुंनो मोजां जायो नै बर'फ्रा बिटिआर रेकर्डखौ खालामदोंब्ला माखासे दफाफोरखौ मावफुंनि जाहोनाव जोंखौ ओरै सेबबाय दङ बेनि थाखायनो लकेल आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ बिथांमोना खावलायनानै थाबैनो बिटिआर रेकर्डनि दफाफोरखौ मावफुंनो हानायनिसो बे जोंनि थाखाय खोब मोनसे गोदान पलिसि होननानै जों साननानै लानांगोन एबसुआबो बा एबसुखौबो बनसुआ सोंखारिना आरो बनसुखौबो एबसुनि नेताफ्रा बबेबा सोरबा माबा मोनसे खहा जागोन बेफोरबायदि साननानै जोंनि गेजेराव जुदि काउन्टार रिभलिउसन सोलिबाय दं बेयो खिन्थु जाथि जौगानायनि मोजां लैखोन नङा जियानो जा जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा हांगामा खालामबाबो बर' जाथिनि थाखाय जुदि मोजांनि थाखाय हांगामा खालामबा बहायबो जों मदद होनांगोन आरो बबेबा मोनसे सोरबा संगठनाबो बर' जाथिनि मोजांनि थाखाय खामानि मावनो ओंखारोब्ला बेखौ सापर्ट होनाया क्राइम नङा दाय नङा बे हिसाबै नायोब्ला आथिखालाव मोनसे दोलोआ जुदि आलादा हादोर बिबाय थायोब्ला मोनसे दोलोआ बिटिआरनि दफानि जौगानाय बा गामि सोसननाय बा सिमा बारायनायनि खामानिखौ मावबाय थानो जोंहा मोजांसो जादों मानोना जोंनि गेजेराव आन्दलना सोलिबाय थायोबा टाक अफ जायोब्ला लकेल आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जोंनि दफाफोरनि खामानिखौ थाबैनो मावफुंगोन होननानै जों मिजिं लानो हायो जोंनि गेजेराव जुदि बिग्रायारि टीम गैयाब्ला बिटिआरनि मेरिट आरो डिमेरिटखौ सावरायग्रा मानसि गैयाब्ला बिटिआरनि सागानगिरिफोरनि सायाव जुदि समाल'सना खालामनाय सोंखारिनाय गैयाब्ला बिथांमोनाबो बिटिआरनि खामानिखौ मावनायाव लेहेम जागोन दा बे सावरायनायफ्रा जोंनिया कनस्ट्राक्टिभ जानायनि गोनांथि दङ जों दैदेनगिरिखौ दैदेनगिरि बादि सन्मान होनांगोन आरो दैदेनगिरियाबो गादियाव जनानै लंकायाव थाङोब्लानो राजा जायो होननाय पलिसिखौ गारनांगोन आरो साफ्रोमबो भटार्सफोरखौ मोजां रोखोमै जोथोन लानानै नोंथांमोनाबो खामानि मावलांनांगोन अब्लासो नोंथांमोननि पलिटिकेल केरियारा गेइन जागोन नङाबा नोंथांमोना खेबसे खेबनै देरहानायनि उनाव इयुनाव आरो बे रेंकआव बा बे लाइनाव फैफिननो हानाय नङा जियानो जायाथों आं गोबां खोथाखौ दिनैनि बे कन्टेन्टनि जै बुंबाय मिजिंथियो बिटिआरनि दफाफ्रा थाबैनो मावफुंजायो आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सिमा आरो इलेक्सननि खामानिखौ थाबैनो खालामनांगौ आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो जिअटेके सिगनेटरि हिसाबै सानै सागानगिरि दंमोन लरेन्स आरो प्रमद बिथांमोना स्टुडेन्ट अर्गेनाइजेसननिफ्रायनो थांनानै आथिखालाव गिदिर बिबानाव दङ आरो फारसेथिं एनडिएफबिनिफ्राय बिथां गबिन्द बसुमतारी फेरेंगा बि सावरायग्रा मोन दङ बिथांमोना खौसे जानानै बिटिआरनि दफानि सायाव गभर्नमेन्टखौ नारसिनबाय थायोब्ला बिटिआरनि दफाया सानसे साक्सेसफुल जागोन होननानै जों मिजिं लानो हायो नाथाय बे साक्सेसफुल जानायखौ जोङो खम समनि गेजेराव साक्सेस जानायखौ जोङो नाजानांगोन जुदि 24-25हालागै बे बिटिआर रेकर्डनि दफाफोरखौ मावफुंनाया जुदि लेहेम जायो अब्ला जोंहा एसे साननांगौ दङ मानोना एमपि इलेक्सन आरो आसाम एसेम्ब्लिनि इलेक्सन आरो बिटिआरनि इलेक्सना फैगासिनो दङ अब्ला जोंनि माखासे दफाफोरखौ आयेनाव फरमेसन खालामनाय हाबाफ्रा लेहेम जागोन आरो फैगौ बुब्लियाव
गोदान सरकार जायोब्ला बे गोदान सरकारा जोंनि बिटिआर डेक्रेमेन्टनि माखासे दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायाव लेहेम खालामगोन मानोना बे सुक्तिखौथ' जों खालामाखै थांनाय सरकारनि दिनावसो बेफोर सुक्तिफ्रा साक्सेसफुल जानांगौमोन होननानै बिथांमोना लेहेम खालामनो हागौ दा जियानो जाथों जोङो मोनसे स्टेन्डिं मोनसे दफानि खामानिया सोलिलांबाय दङ बे स्टेन्डिं दफानि खामानिया साक्सेसफुल जायासान्दि जों गोख्रों भाबैबो सेपारेट स्टेटखौ दा बिनो हायिबादि जानानै दङ बे सेपारेट स्टेटखौ जों दिनै बिब्लानो दि गाबोननो मोनगोन बे नङा थेवब्लाबो सेपारेट स्टेटखौ जोङो थांबाय थानांगोन बे मोनसे जेनेरेसन पलिसि दा बे पलिसिखौ जोङो दोनथ'नो नाङा फारसेथिं बड'लेण्ड बिग्राया बिलांबाय थाथों आरो बिटिआरनि दफाखौ मावग्रा माखासे हान्जाफ्रा बिटिआरनि दफानि खामानिखौ मावलांबाय थायोब्ला जोङो मा जोंनि जि मोनथायफोरखौ बिख'नायाव जोंहा बांसिन लाबसो जागोन होननानै आं सानो जियानो जाथों बनसुखौबो आं खावलायो नोंथांमोननि सेपारेट स्टेट अफ बड'सनि जि हांगामाखौ जुरिदों बे जुरिनाय हाबाफारिया खोब डिसिप्लिनै नन भाइलेन्स भाबै जालांथों आरो नोंथांमोननि बे आन्दलन खालामनायनि जि डिसिप्लिन नोंथांमोननि बे डिसिप्लिनारि जि मेनार आखु बेखौ नुनानै जाहाथे लोब लोब बर' रायजो राजाफ्रा नोंथांमोनखौ रैखाथि होयो खालि नोंथांमोना गादियाव पावाराव फैनो थाखायल' बे बड'लेण्डखौ बिफ्लाबा जानाय नङा बे बड'लेण्डखौ नोंथांमोना खोब सिरियास लानांगोन नोंथांमोना दिनै बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि आइडिय'लजि फिल'सफिखौ सन्मान होनानै सेपारेट स्टेट अफ बड'स बिनो थांनाया जोंनि थाखाय बे गोग्गाथावना मोनसे चेप्टार होननानै बुंनांगोन बे चेप्टारखौ जों मोजां रोखोमै सामलायलाङोबा जानो हागौ फैगौ बुब्लियाव गासै बर' संगठनफ्रा मोनसे लामाजों थांनानै सेपारेट स्टेटखौ एचिभ खालामहैनो हागोन होननानै आं मिजिं लायो मानोना जों रावबो सुथुर नङा जों गंसे नावनिनो दिङायारि बेनिखायनो जोङो मोनसे जाथि हिसाबै बयनोबो सेपारेट स्टेट अफ बड'सखौ नांगौ हिसाबै जों बड'लेण्डखौ नाङा आमखाया दाबिबा मोननाय नङा उमुगा दाबिबासो मोनगोन बायदिसिना जोंनि गेजेराव जि काउन्टार रिभलिउसन जाबाय दं आरो ससियेल मिडियाआव जि मिनिं गैयै खोथाफोरखौ बुंनानै जोंनि गेजेराव बा खायसे सोदोबखौ बुङाखैनानै बे सोदोबखौ इडिट खालामना सोसनना होनानै सोरबा लिडारखौ अपमान खालामनाय बा सोरबा लिडारखौ डिसक्वालिफाइड खालामनो नाजानाय बे जोंनि गेजेराव जानो नाङा जोंनि साननायफ्रा खोब गथा जानांगोन जोंनि साननायफ्रा खोब गोफार जानांगोन अब्लासो जों मुलुग दरबाराव बर' जातिखौ एस्टाब्लिश खालामनो हागोन नङाब्ला मोनसे समाव बड'फा उपेन्द्रआ बुंनाय बायदि बर' जातिया जोबस्रांलांब्लाबो सानैल' थाब्लाबो बड'लेण्ड बिनायखौ गारनाय नङा होननानै बुंनाय बायदि बे सानैयाबो मोनसे समाव थाहैयाबो जानो हागौ मानोना जोंनि राव हारिमु सोदोमस्रि थायाब्ला मोनसे जातिया बे बुहुमाव थांनानै थानो हानाय नङा बेनिखायनो गादियाव जनाय माखासे नेताफ्राबो जोंनि भेन्सार स्कुलनि प्रब्लेमखौ साननो नांगोन बर' रावनि प्रब्लेमखौ नायनो नांगोन आरो बर' जातिनि राव हारिमुआ बोरै थांगोन सोरबा खनगिरियानो होन सोरबा रिंगु दामसागिरियानो होन सोरबा आबादारियानो होन बेफोरखौ जों माबादि थुलुंगा होनानै जोंनि जातिखौ मोनसे मास्टार रेस बिगोमा जाति खालामनो हायो बेखौ नोजोर बोनांगोन खालि गाव गाव धोनि जानायखौल' जों नोजोर बोनानै खामानि मावलांबाय थानायखौ जों आथिखालाव गोबां बर' दैदेनगिरिखौनो मोनदों थांनाय बिटिसिनि दिनावबो गोबां दैदेनगिरिफ्रा रोजा रोजा हाजार हाजार बिगानि हानि बिगोमा रोजा रोजा धोननि बिगोमा कौटि कौटि थाखानि बिगोमा इन्डास्ट्रिनि बिगोमा आरो गेदेर गेदेर इन्डास्ट्रि जोङो नेशनेल पार्क एरियाफ्राव लुनाय आरो बायदि बायदि जायगायाव हटेल बायदिसिना शपिं मल लुनानै लानाय बेबायदि थासारिजों जाहाथे खारबाय थायोब्ला जोङो खोब दुखुनांथाव थासारियाव सहैगोन आरो फैगौ बुब्लियाव बर' दैदेनगिरिफोरखौ बर' रायजोफ्रा फोथायनो नङा बिसोर खामानि गैया गाव गावनि गादि मोनब्लानो बिथांमोना बड'लेण्डखौ बावो गाव गाव गादि मोनब्लानो बिथांमोना धोनि जायो बबेबा गुवाहाटियाव हा बायो क'क्राझाराव हा बायो नलबारियाव हा लायो कलकाता मुम्बाइ दिल्लीयाव हा लाहैयो बिल्डिं लाहैयो उनाव स्रि जनानै थायो होननानै बुंनाय बायदि जागोन जाहाथे बे दागोआ बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि जि आइडिय'लजि जि फिल'सफि बे बड'लेण्ड बिनाय सोदोबा जाहाथे मोनसे क्राउन पलिटिकल' जाया बेखौ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बड'लेण्डखौ बिनो थांग्रा मानसिफ्रा साननायनि गोनांथि दं आं सन्मान खालामो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एबसुनि जि खामानि हाबाफारिखौ मानोना कनकेश्वर नार्जारि आरो बानेश्वर ब्रह्ममोना बर' जातिखौ रैखाथि खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद बादि संगठनखौ दानानै होलांना बर' जातिखौ दिनै बिथांमोना स्टुडेन्ट अर्गेनाइजेसनबाबो बिथांमोना ब्रेन बडि बायदि खामानि मावनानै बर' जातिखौ बुहुम दरबाराव जि मोनसे एस्टाब्लिश जाति हिसाबै बानायनो नाजाबाय दङ बे जोंनि थाखाय बरायथावना आरो एबसुनि
एबसुआव थानाय माखासे दैदेनगिरिफोरखौबो आं एबसुनि संबिजित बादि आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि आइडिय'लजि फिल'सफि बेखौ गोथार भाबै लानानै जाहाथे बैसो जानाय सुबुंफ्रा बे बड'लेण्ड सोदोबखौ क्राउन पलिटिक्सआव लांनानै गाव मन्थ्रि MLA ल' जाहैनायनि टारगेटखौ लाया आरो बड'लेण्ड मोननांगौनि मोन्थायखौ लेहेम खालामहैया आरो बड'लेण्डखौ मोनसे समाव खोमाना लाहैनो गोनां जाया बेखौ आं नोजोर बोनानै बुंबाय। आं गासै बर'नि दल संगठनखौ खावलायबाय जै बर' हारिनि जोंनो नांगौ सेपारेट स्टेट अफ बड'लेण्ड नङाब्ला जोंनि गांनाय उखैनायफ्रा साक्सेसफुल जानाय नङा। नाथाय थेवब्लाबो जोङो बेखौ हरखाबैनो जोङो बारसिननानै मोननाय बेसाद नङा। बेखौ जोङो मेलेमनि दावहाजोंसो बेखौ जों एचिभ खालामनो नाजानांगोन आरो मोनसे खोब सोलोगोनां बुद्धि माखासेफ्रा हांगामाखौ खालामलांबाय था माखासे बिटिआरनि दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय आरो बिटिआरनि सागानगिरिफ्राबो बे आन्दलनखौ बेस खालामनानैनो बिटिआरखौ खम समनि गेजेराव माबायदि जोङो इमप्लिमेन्टेसन खालामनानै आयेनाव महर होनो हायो आरो बे दफाजों फैफानाय फसंथानफ्रा जोंनियाव गोब गायसनजायो बेखौ नोजोर बोनानै खामानि मावोब्ला बिटिआरनि दफायादि मावथार जाथारगोन बेखौ जों हप लानो हायो। खालि दैदेनगिरिफ्रा गोग्गो आरो गोथार जाब्लानो जों बिटिआरनि एकर्डखौ जों जाफुंगोन होननानै सानो। आं कन्टेन्टखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। आंनि कन्टेन्ट लाबोनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना बर' हारिनि सासे इउटुबार होननानै आंखौ निमाहा खालामनांगोन। एसेनोसै जै बर' हारिनि।